आसुंसोमोनबो NDP सोमोन जोंनाव हाबबाय हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा BJP होन UPPL होन एबसु होन आरो लोगोसे NDPनिफ्राय माखासे सोद्रोमाफ्रा दिनै BPFआव जगदान जानाय बा BPFआव हाबनाय स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन अब्ला आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायनानै लाग्रो तामुलपुर जिल्ला इउथ BPF और BSU उद्योगों जितु जॉइनिंग सेरेमोनियल प्रोग्राम याद उपस्थित आमार मनेश्वर ब्रह्म डांगरिया आमार जनरल सेक्रेटारी BPF दलर इमानुएल मोसाहारी डांगरिया आछे आमारे सेनियर कर्मी धीरेन बरो आछे डॉक्टर धीरेन बरो सिनिबाय उदालगुरि आसुंसोमोनबो NDP सोमोन जोंनाव हाबबाय मिथिबाय आसुंखामोन आरो BSUनि जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेलनि मानसिफोरा रावबो बारा सिनाया बेखौ तामुलपुरनिनो कुमारखाटानि BSUनि जेनेरेल सेक्रेटारि सानगोरा सिनाय ओमफ्राय मयसिनाखि करायदिम शरद दास तो हैगोन किबा गणेश शरद बे जेनेरेल सेक्रेटारि भालके सिनाखि करायदिम सुरेन बर' BJP बिराद थगायग्रा बिसोरनोमोन सेस मोजां मोनना फैबाय जोंखौ बर'खौ बुजिखायोना बिसोरबो तारमाने आमाक जे बिराद थगायसिल BJP इ आसिल आसल ए आमार दल दाहिसे এতিয়া बिराद किबा किबि दिम बुलि थगाय थाखातो এতিয়া आमार दल दाहिल बेसरा बिराद ভাল वार्कार আৰু এনেকুৱা BJP আৰু আছে कार्तिक बर' इও बिराद थगायसिल उदालगुरि अयथासार घुरि আহিলো বুলি কৈছে सोर दंबावो बेबायदि जितेन आबसुनि लिडारमोन बिसोरबोथ' खम थगायदों जोंखौ फै बावाखै बेखौ सिनायखायो दा बांद्राय थगायबाय नालाय बेबो रागा जोंना फैबाय बिदिनो बांद्राय थगायनो नाङाना ओंखायनो बेबो हाला बेबायदि थगायबाय थानायखौ जोंनाव फैबाय बिसोरनो लिडारा लकेलनि तामुलपुरनि दैदेनबाय थागोन नोंसोरखौ इहते লিডার আমার তামুলপুর ইহতে গাইড করে থাকবো আপনাদেরকে তো এতিয়া কি কৰিম আমাৰ দেউৰী লাইথন দেউৰী ভাষণ ৰাখিছে বুজি পাইছে নিশ্চয় বুজিদों নিশ্চয় ओमफ्राय सुजुमा बर' बिथाङाबो मोजां भाषण होबाय खोन्थाबाय BPFआव मानो हाबनांगौ बा BPFआव भबिष्यत मा दं BPFৰ লগত কিয় থাকিব লাগে BPF কেনেকৈ কাম কৰি আহিছে কেনেকৈ কি প্ৰায়ৰিটি দি পেলাই কাম কৰি আহিছে সেইবিলাক কথা সুজুমা बर' বাইদেউ আপোনালোকক জনাই দিছোঁ একে তো जोंनि BPF हान्जानि आसल थांखियानो जाहैबाय जोंनो गोजोन शान्ति नांगौ जोंनो खौसेथि नांगौ आरो जोंनो जौगानाय नांगौ बे मोनथाम उद्देश्यखौ लानानैनो जोंनि BPF हान्जाया जोनोम जादों আমাৰ BPF দলৰ জন্ম 2005 চনত হৈছে আৰু এটা উদ্দেশ্য লৈ পেলাই আমি BPF দলটো বনাইছে এইটো হ'ল আমাক লাগে শান্তি আমাক লাগে একতা আমাক লাগে প্ৰগতি বা উন্নয়ন এইটোই ইয়াৰ বাদে এনে সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ আমি এই দলটো গঠন কৰিছোঁ উদ্দেশ্য সেইটোই উদ্দেশ্য ভাল কাৰণেতো সকলো জাতি জনগোষ্ঠী আছে ইয়াত মুছলিমো আছে হৰণীয়াসকলেও আছে ৰাভাও আছে গাৰোও আছে কলিতাসকলেও আছে আদিবাসীও আছে বেংগলী আছে গোৰ্খা আছে
রাজবংশী আছে অসমীয়াও আছে সব জাতি জনগোষ্ঠীৰ লৈয়ে এই বিপিএফ দলটো আমি গঠন কৰিছোঁ উদ্দেশ্য এটাই আমাক লাগে অঞ্চলৰ শান্তি আমাক লাগে অঞ্চলৰ একতা আমাক লাগে অঞ্চলৰ উন্নয়ন সেইটোৱে বেলেগ আৰু আমাক একো নালাগে अब्ला मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय आरो नुखाबाय दिनै बिपिएफआव सोर सोर जइन जाखो नोंथांमोना थारैनो नुखाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय